हेलो गाइस, गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै लामा सामा दोनथ'लाबायो नामा। ओमफ्राय नै लोगोफोर मोसानो सिखायबाय दं आरोना, एकदम भिडिअखौनो लाबोनाय जायाखै, भिडिअखौनो लाबोनो सोलाबा जाथारदों आरो। ओमफ्राय दिनैबो नै दा मोसानो थांनो ओंखारलायबाय, दिनै मोसानांगौ आरो जोंनिया। ओमफ्राय नै दा मोसानो थांनो आङो लामायाव जिरायना लोगोफोरखौ नेगासिनो, दाबो फैयाबाला जि गोबावखा, गोबाव जिरायना नेबाय आङो। दाबो मोखांबो नुवा गन्थंबो नुहुरा मानसिखौनो। ओमफ्राय दा बिदि नेगासिनो आरोना। मोसानाया दिनै मोसाना एसे थांबावनांगोन नालाय, ओंखायनो दा मोसानो थांनो थाबनो लेंहरथारदोंमोन, दा रायजासिगोनसो। ओमफ्राय नै नोंथांनो नेबाय दं, दाबो फैया। लोगोफोर दा मोसानो थांनानै ओंखारबा देलायबा नुसिगोन आरोना, नोंथांमोना नुसिगोन माबायदि देलायो मायो। मोसाबाय नालायथ' देलायखानांसिगोन आरोना, मेकआप लिपस्टिक गासिबो फोनजोबनांसिगोन आरो, होमबाना नुसिगोन आरोना लोगोफोर माबायदि देलायनानै थाङो। दाबो फैया, मा मोखांबो नुवा गन्थंबो नुवा। ओइ नै इसानिया दै लोगोफोर, नुहुरदोंना नुहुराखैहाय? नुहुराखै? माखैजाबासो देखायफ्लांदों, ओइ नै इसानि न'आव आरो। दाबो फैयाबाला फैदो। आंखौ दिनैनो होबाय थासिगोन नामा इलाय मानसिया। नै लोगोफोर मोसाना फैनानै ओमफ्राय दा मोसानो थांनो ओंखारनो देलायनानै जाबाय आरो नै गानफब रेडि जाबाय दा। ओमफ्राय थांनो नेगासिनो आरो। ओमफ्राय नै लोगोफोर मोसानो थांनो गोनाङावनो बेसेरा उदै सादोनो, ओमफ्राय फुजासो थिखोलायबाय आरो। ओमफ्राय दा नै ओंखारना रेडि, आयु खानायावबो नांथालाय लांबाय, ओंखारना रेडि दंसै आरो। ओमफ्राय दा माबायदि मोसादों नुगोन लोगोफोर, ससे देखायना होगोन आरोना आङो जोंनि मोसानायखौ माबायदि जायो। आंजों मोसानो थांफाग्राया बेरायो नोङालाय, बिदि बेरायलायबालाय मा जानांगौ जाखो। इसानाव फैदो, बिदि बेरायो सोरबा। लोगोफोर गुड मर्निं। नै दिनैसो मोनजाफैलायबाय आरोना, मैयायो भिडिअ लानाय जादियासै आरोना, दिनैसो नोंथांमोननो देखायनोसै आरोना जोंनि मोसानायखौ एसेनो। मैयायो मबाइलखौनो हरजादियाहाय लोगोफोर, हासबेन्डआ लाखिनानै दोनबायना मबाइलखौनो हरजाया। ओमफ्राय नै दिनै अखानायै ओंखाम जाखांनानै दायो दंफैयो। ओमफ्राय दुगैनोबो मोनाखै आरो आङो, लान्थिखौबो दुगैनो मोनथ'वाखै आरो। ओमफ्राय नै मालाखौबो फुना दोनना लान्थिनो माबा बोरैबा लांग'ग' नुथारदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय देखायनोसै आरोना लोगोफोर मोसानायखौ। मोसानायानो जोंना उल्थां फाल्थांसो जाहैदों लोगोफोर, होमबाबो देखायनोसै आरोना एसे। बिदिबा नायलांदो लोगोफोर माबायदि।
दा नोंथांमोना मोसानायखौ नुनानै माबायदि नुहुरखो जानाय बायदि नुखो ना जायै बायदि नुखो प्लिज कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर माबायदि जाखो जोबगबाय आरोना जेन थेनैबाबो मोसानानै फैगोबाय एकदमबारे मोसानाय स्टेज जायगा मोनहैहाङाव आंनाथ' बिखायानो दुब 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 मावजोबदो लोगोफोर ओमफ्राय जायगा मोनहैनासो मावगादों आरो जायगा मोनहैनानै गियाखिसै ओमफ्रायो ओरै गाखोजेननायावनो बिखायानो दुब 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 मावजोबदो लोगोफोर आंना आं गोदोबो सिख्लायाव मोसाखायामोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दासो हाबा जाफैनानै खनथाम जाबाय आरोना लोगोफोर ओइ थांनाय बोसोराव बैसागु फुजायाव खनसे ओमफ्राय लोखि फुजायाव खनसे दा खनसे आरोना बे खनथामल' आङो जात खेब मोसाखायामोन आरो मोदोमखौनो सोमावनो आखाइखौनो सोमावनो जि लाजिनाय मोनोमोनहाय लोगोफोर ओमफ्राय दासो मोसादाव एसे लाजिगायाखै आरोना बेनिफ्राय माबायदि नुखो खोन्थाहरदो लोगोफोर मोसाबाय आरो जाबाबो जायाबाबो बिदिबा बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय लोगोफोर